हायुङारि खुंथायाबो दिनै फालिनाय जादों बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? दिनैनि बे 5 जुन 2022 मायथाइ ओरैनो थांनाय आंनिबो जि मोनथिगौ आङो इउनाइटेड नेशन्सआ 1972 मायथाइयावनो मोनसे बे बुहुमनां आबहावा जे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेनि माबाखौ गायसनजेनदोंमोन आरो 1973 मायथाइनिफ्राय बेखौ फालिबोबाय थादों आरो बै समाव इयुनाव माने इउनाइटेड नेशननिनो बुंनो थाङोबा इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिकानि स्टकहम होननाय जायगायाव बेखौ फालिजेननाय जादोंमोन। दा बेनिफ्रायनो दिनैसिम दिनैथ' 2022 मायथाइ जाबाय गासै बुंनो थाङोबा 50 बोसोर जाबाय जानांगौ आरो देग्लाय वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेखौहाय सुइडेनाव फालिनाय जागोन। सुइडेनाव दिनै फालिदों आरो बुहुमनि बुंनो थाङोबा 143 बै समावहायनोमोन आरोखि दाथ' बारायबाय जानांगौ बाहागो लादोंमोन बे वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डेआव। दा आंनि बेखौ बुंनो लुबैगोन जोङो बर' कसारि अनसाइ गावहायारि खुंथायनि जानानैहाय जे जोङो थांनाय बोसोरनिफ्रायनो बुहुमनि बे मुलुगनां आबहावा सानखौ जोंबो फालिबोबाय आरो फांनैसो बिफांबाबो जोंबो गायबोदों। देग्लायबो जोङो बे थांखिजोंनो बिफां गायदों आरो जोङो मोननै जायगायाव दिनै बिफां गायनायनि हाबाफारिखौ लानाय जादों। मोनसेया बारग' बिलिटि अनसाइ आफादनि मावखुलियाव आरो मोनसेया दिनैहाय बावहाय गुबैयैहाय जोंनि बिफां गायनायनि गाहाय थावनि होनोबा बुंनो थाङोबा दिनै इउएन एकाडेमि सिमेन्सापुरि उपेन्द्रनाथ नेशनेल एकाडेमि सिमेन्सापुरि बेवहाय जोङो बे बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। दा बाथ्राया जाहैबाय जोङो बिफांखौ मानो गायनांगौ आरो बिफां थायोब्ला मा जागोन बिफां थायाब्ला मा जागोन बे बाथ्राफ्रा सावरायनो गोनां आरो मोनथिनो गोनां दिनै दिनावहाय बुहुमाव जोङो मोनसे थासारि आबहावा खैफोदजों जों मोगा मोगि जानो थांगासिनो दङ। बिफां लाइफां गैयिनि थाखाय दिनै जोङो भुगिनांदों। दिनै बुहुमाव ग्लबेल वार्मिंनि जि मोनसे हुसियारि होनाय बेफोर ओरैनो जायाखै बिफां लाइफां जोबस्रांनायनि थाखायनो बा जोङो बिफां लाइफांखौ रैखा खालामनायनि थाखायनो दिनै अबथिरा समाव दैबाना जायो माब्लाबा जोङो दै मोननांगौ समाव अखा मोननांगौ समाव मोना बेफोर रोखोम जानाया गुबैहाय बिफां लाइफांनि जोबस्रांलांनायनि जाहोनावनो जादों आरो बिफां लाइफां थायाब्ला मा जागोन सुबुं सोदोमस्रियानो जोबस्रांलांनो हागौ होननानैबो माखासे गोरों गोराफ्रा बुंनो हमदों। बिफां लाइफांखौ जों रैखाथि होनो हायाबा बिफां लाइफां जोबस्रांलांनांगौ जायोबा सानसे समाव जों बोरैथो थांनानै थागोन बे मोनसे कुइसन फैदों सोंनाय फैदों। दा ओंखायनो बिफां लाइफां थायाब्लानो जोंनि बुहुमनि सुबुं सोदोमस्रिया जोबस्रांलांनायनि बाथ्रा जेरावहाय गोरों गोराफ्रा जोंखौ हुसियारि होदों। बिफां लाइफां गायनो गोनां जानानै फैनाय दिनै बुहुमा मोनसे पलिउसनजों बुंफबनो हमदों बेफोरखौबो बिफां लाइफाङा आरो जोङो बिफांनिफ्राय अक्सिजेन जेराव जों मोनो नाइट्रजेन जों हगारनो गोनां जायो बेफोर गासैबो बाथ्राफ्रा बेवहाय नांफानानै दङ। ओंखायनो गोनां मोनसे माने माइन्डसेटखौ जेब्लासिम जोङो सोनानै होनो हाया बा साफ्रोमबो सुबुङा बिफां गायनायनि फारसे गोसो जानाय नङा जोंनि खैफोदा गमामायैनो इयुनाव दंहैयो बेखौ जोङो मोनदांनो हादों। ओंखायनो जों खावलायनो लुबैनाया फैगासिनो थानाय समाव जों मोनसे नोजोरखौ लानानै खामानि मावनो नागिरदों बर' कसारि अनसाइ गावहायारि खुंथाया। जोङो बर' कसारि गावहायारि खुंथाया धुबुरीनिफ्राय सदियासिम बा तिनसुकिया जिल्लासिम गासै गं 22 जिल्ला दंखायो। दा बेनि गेजेराव जोंनि बियाबा बर' कसारि अनसाइ गावहायारि खुंथायनि बियाबा मोन 36 जागोन। बे मोन 36 बियाबनि सिङाव जोङो मोनफ्रोमबो बियाबाव जों बिफां गायनायनि बाथ्राखौ फैगौ बोसोराव जों साननानै दोनखाबाय आरोखि। दा जोङो माने मोनसे बिथांखि लादों बा जोङो मोनसे नोजोर लादों बा जोंनि नोजोरा बेनो बाङायावबो जोङो 2 लाखसो बिफां गायनो थाखाय जों साननाय जादों फैगौ बोसोरावहाय आरो हानायसेबां सासे सुबुङा फांसे बिफां गायनांगौ बेखौबो जोङो बर' कसारि अनसाइ गावहायारि खुंथायनि सिङाव थानाय साफ्रोमबो रायजो राजाखौ जों खावलायफागोन आरो गामियाबो गायनांगौ। जि बिफांफोर मोनो माने फिथाइ जाग्रा बिफांफोरबो गायनांगौ जेरै थाइजौ खान्थाल बायदि बायदि बिफांफोर दङ जोंहा फिथाइ जाग्रा बेफोरखौबो गायफानांगौ। खालि जोङो माखासे बिफां जाय बिफांफ्रा बेसेन गोसा बेखौल' नोजोर होनानै गायनायाबो बारा थिग जानाय नङा मोनो आं बेखौबो गायनांगौ बेसेन गोसा बिफांफोरखौ जों गायनांगौ बेजों लोगोसे फिथाइ सामथाइ जानाय बिफांफोरखौबो जों गायफानांगौ आं बिदि सानदों आरोखि आरो जोङो बेखौ मावफुंनो थाखाय जों नाजाहैगोन मोजाङैनो। बेयो खोब माने साननो गोनां बाथ्रायानो आरो जि सोंनायखौ नोंथाङा सोंदों बिनि फिननो थांनायाव आंबो बेखौनो बुंगोन नंगौ गोबां सुबुङानो बिफां गायनाय प्रग्राम जोंनि माखासे माहारियारि आफादफोर जोंनि राजखान्थि दोलोफ्राबो लाबोदों आरो नुदों जोङो जेदिन माने जि सानावहाय बिफां गायनाय प्रग्राम लायो सोरबा सोरबा गावखौ सेल्फि लानाय फट' पस्ट लानायनि थाखायल' बेखौ मानियो। गुबैयैहाय बिफांखौ गायखांनायनि उनावहाय बेखौ जे गोजोर खालामनांगौ फोथांनांगौ बेखौ सोमखोर समायना मोनसे मुस्रि महर मोनहोनांगौ देरहोनांगौ लावहोनांगौ बे बिबानखौ रुजुननो नागिरनायखौ नुनाय जायाखै। गमामायैनो 80% माने जौखोन्दोआनो थैफिनलाङो होननाय बाथ्राया बे सैथो बाथ्रा। ओंखायनो बे जानो नाङा आरो बिब्दिनो बे माइन्डसेटखौ लानानै जुदि जों बिफां गायो
बेयो दहाय आं बुंलांनाय बाथ्राफोर बिफां लाइफां गैयिनि थाखाय दिनै ग्लबेल वार्मिंजों भुगिनांदों पलिउसनजों जों भुगिनांदों बेफोर बाथ्राफ्रा आरो मोनसेया जाहैबाय सुबुं सोदोमस्रिया मोनसे जोबस्रांहैगोनाबो बेबो नंखाय नङा गोरों गोराफोर बुंनाय बाथ्राया ओंखायनो बिफांखौ गायनायनि नामावल' गायनो नाङा गायखांनायनि उनावहाय बेखौ जोथोन लानांगौ फोथांथारनांगौ बे बिबानखौ जोङो रुजुनलायनानै सिगांबोआबा जोङो बिफां गायनो नांगौ गायनायल' जागोन जेबो बेसेन थानाय नङा आरो जोङो खैफोदजों मोगा मोगि जानो हैगोनाबो बिनिफ्राय जों गोजान जानो हानाय नङा बेखायनो आंनि खावलायनाय बे जागोन बर' मोनसे गावारि खुंथायनिफ्राय जोङो बिफांखौ गायथारनांगौ आरो गायखांनायनि उनावहाय बेखौ जोथोन लानांगौ होननानै आं खर' गंग्लायै बयखौबो खावलायहरबाय।